नोंसिनि न'फ्रा जेनेबा खुरखा जानाय जादों नामा? हेल' लोगोफोर बरायबाय दिनै गोदान भिडिअआव दिनै आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट मालिबिथायाव ओरै मालिबिथानि साहाथिंजाय दावखोबोनानै भारत भुटान बर्डाराव दंफैयो आङो दा बेजों लोगोसे दाख्लै बावैसो नोंथांमोना बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों बेबायदिनो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय थाख्लाय दैया ओरैहाय सनापुर लालाय सनापुरजों हाबनानै सुरमार खालामदों दा बेखौनो आङो एसे नायदिङोसै ओमफ्राय बेजों लोगोसे बेयावनि थागिबिफ्रा रिलिफ थानानै दङ आङो बेखौबो नोंथांमोननोहाय गासैखौबो भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै एबा बिसिनि गेजेराव मा मोनदों मा मोनाखै रिलिफ थानायनि गेजेराव गासैखौबो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो देखायलांनोसै दा नायदो नै दैया बैथिंजायनो बायफ्लंनाय जादों बैजोंनो जोबोर गिदिर बायफ्लंनानै थांदों ओमफ्राय बे दैयानो ओरै थांनानैहाय लालाय सनापुर लालाय अन्थाइबारिजों हाबदों ओमफ्राय फुरा गामि ओनसोलखौ सुरमार खालामदों आरो बे दैया ओमफ्राय दा बेबायदि आरो नै ओमफ्राय बैथ' फुरा भुटान जाहैबाय बैयावहाय दङ हनै आर्मि केम्प ओमफ्राय नै दैया ओरैबो बुहुत गिदिर थांदोंमोन ओरैबायदि गिदिर कारेन्ट स्पिडल' थांदोंमोन बेजोंबो ओमफ्राय नै बेवहाय बेबायदि बल्डार प्रटेक्सन दङ नै नेट हेबनानै बेबायदिनो मेन साइज बल्डारजोंहाय प्रटेक्सन होनाय जादों ओमफ्राय दैया बेजोंबो थांदोंमोन मेन दैयाथ' बै सिनाबथिंजायसो दङ दा आं थांबाय थाला आरोना बुहुत गिदिरखा बे दैया अब्ला नायनानै लादो नै बेफोरबायदि रेसनफोरखौ होफैनाय जाबाय नै ओमफ्राय आब' नोंसिनि न'फ्रा जेनेबा खुरखा जानाय जादों नामा? हाया खौसे लांबाय ने? हायाखौ लांबाय ने? आच्छा आच्छा ओमफ्राय खाथियाव गोबांथार न'खरफोराथ' खहा जाबाय आच्छा आच्छा ओमफ्राय दा बेयावहाय बे स्कुलावहाय बेसेबां जनसो न'खरफ्रा रिलिफ दङ ओरैनो 28 घर ने ओरैनो नोंसिनि मा गामि गोलैदों आब' गोजोनपुरि ने ओमफ्राय दायो जि नुदों आङो माखासे माइरं बेबायदिनो माखासे रेसनफोरखौ होफैनाय नुदों मा हेडनिफ्राय होफैनाय जादों आदा बियो जेनेबा बेखौ जोंनि रेभिनिउ बेंटल ब्लकनिफ्राय होफैनाय जादों आच्छा आरो बेवहाय दिनैहाय बिदिनो 6था गामिनि थाखाय बेवहाय रेसन सफैनाय जादों बेवहाय सफैदों माइरं दालि थाव संख्रि ओमफ्राय गथ' गोरलै गोरलैफोरनोहाय जेरैहाय आमुल पेकेट सफैनानै दं आरो बेवहाय जेरैबायदि टिलापारानि न'खरब्रैनि थाखाय रेसन सफैनाय जादों लालधारिनि थाखाय 9थाम गोजोनपुरिनि थाखाय 27 घर मालिबिटानि थाखाय 28 घर गोविंदपुरनि थाखाय 26 घर आरो मुक्तापुरनि थाखाय 7 घर ठीक टटेल बेवहाय टटेल बुंनो थाङोब्ला 290नि खाथियाव टटेल हाउस हल्डारनि थाखाय दिनै रेसन सफैनाय जादों दा बेखौहाय जों आं दहाय फोरोंगिरि जानाय हिसाबै बे दायथ'खौ मोनदों आरो दिनैनो दानो बे माइरंखौ रेसनखौ राननाय होनाय जादों आसा गोजोननाय थाबाय दानिसिम बेखिनिखौ मिथिहरनायनि थाखाय थेंक इउ दा नै बेफोरबायदि खस्थ' भुगिनानै थाफैनो गोनां जाबाय आरोना नै जानाय लोंनाय उन्दुनाय प्रब्लेम जाबाय आरो दा बेबायदि आरो ओमफ्राय आङो मोनाब्लाबो जि हायो देखायलांनायसै ओमफ्राय नै बेयावबो बेफोरबायदि थानो गोनां जाबाय आरोना नै ओरैबायदि खस्थ' ओमफ्राय ओरैनो आब' नोंसिनि मा गामि गोलैदोंमोन ओमफ्राय ओरैनो माबायदि खस्थ' जादों जेनेबा ओंखाम संजानो बिराद खस्थ' जाबाय जोङो बन लाइटफ्रा गासिबो सिजोबबाय अमा दाउ खारोबो जावबाय न'फ्राबो हाब्रु जाजोबबाय गिनो जाबाय आरो ओंखायनो जों बिदि थानांगौ गोनां जाबाय ओमफ्राय नै ओरैहाय जोंहा गोबांथार रेसन राननायनि माबा खैला मैला रेन्जनिफ्रायबो फरेस्ट बिफाननिफ्रायबो दंफैयो नै दा सहाय खालामफैदों बिसोरबो दा बेबायदि आरो आदा मोजां ना औ दे मारै ओमफ्राय ओरैनो नोंसिनिया मा खहा जानाय जाखो जेनेबा बिदिनो बागान मा बिदि लोमबोदों इन्जुरफ्रा गाजोब्बाय गिसिखाजोब्बाय दै लोमनानै बिदि जादों लामा मा बिदि खहा जाजोब्बाय ओमफ्राय दा थाहैनायनि अबस्था जाथ'वाखै दा अबस्थायालाय अखा हाब्ला देरबोयो आरो दैया गिनांगौ जायो रिस्किथार ने दे ओरैनो मा गामि गोलैयो सनापुर लालाय दा सनापुर लालायनि आरो मिथिखाबाय नै बेफोरबायदि उन्दुजेनबाय आरोना नै
गैया रायजोफोर अननानै नै सुखै लानानै लोमजानानै जों थाफैनांगोन थाफै हरनायसै खस्थ' गोग्लैबाय जोङो हाजोनिफ्राय दै फैनानै दाउसा फिसा फिसा गोजावलांजोब्बाय अमा फिसा फिसा गोजावबाय भाराफोरा गोजावजोब्बाय इन्जुरफ्रा सिरिनानै जसोजोब्बाय बारि बागाना नस्थ' जाबाय ओंखायनो जों दा बेवहाय थाफैनांबाय सोरखारा अननानै जोंखौ लायबाय हामबायसै अननानै जोंनि बे भुटाननि दैया फैबाय जों बे दालि आलु माइरंजोंबा जों सन्सुस्थ' गैया अननानै बे बिटिसि सोरखारा जोंखौ बै गंगारनि बोहैबोनाय दैफोरखौ अननानै थाबैनो आखायाव लानानै प्रटेक्ट खालामनानै होदो अननानै जोंखौ जों बेयावनो थैजासे रायजो जानांगौ फरायनायफ्रा फिसा फिथाइफ्रा धंस' जायो जों बेखौनो दा सोरखारनिफ्राय आसा खालामदों थाबैनो जेन आखायाव लायो हामबायसै आं बेखौनो बुंबाय।